गिबियावनो दिनैनि बे रिजाल्टखौ मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। बुंनो थाङोब्ला बे गोजोननाया आंनि थाखायल' गोजोननाय जायाखै, जोंनि फरायसालि आरो जोंनि समाजनि थाखायबो खोब गोजोननायनि बाथ्रा। आं दिनैनि बे रिजाल्टआव 92.5 मोननानै उथ्रिसारनो हादों। आं फरायनायखौ बुंनो थाङोब्ला दिनाव 7-8 बिदि आवार फरायोमोन आरो। फोरोंगिरिफ्रा माबायदि सहाय होयोमोन बुजिनो? जोंनि टिचार्सफ्रा आंखौ आरो आंजों लोगोसेनो जोंनि क्लासाव जेसेबांखिनि स्टुडेन्टस दं बेफोरखौ मोजाङैनो फोरोंलाङोमोन आरो गोजौआव दावगालांनायनि सोमोन्दै बेफोरनि नोंनि थुलुंगाखौ दिनैनि होयोमोन। बे आंनि दिनैनि बे जाफुंसारनायाव आंनि पेरेन्टसफोरजों लोगोसे गामिनि आरो समाजनि माखासे सुबुंफोरनि थुलुंगाखां होनायबो दङ। बेजों लोगोसेनो जोंनि सार मिस मेडाम जों लोगोसेनो आरो आंनि नाजानायनि गेजेरजों बे जाफुंसारनाया जानो हादों। आं इयुनाव सासे मोजां इन्जिनियारिं कर्स लानानै इन्जिनियार फरायनो सानदों। दिनै आङो बेखौनो बुंनो सानोदि जे जोंनि उननि जे क्लासनि 9-10 आरो इयुनाव जे मेट्रिक होगोन बेफोर फरायसाफोरा नांथाब नाजाबो आरो जोंनि समाजजोंनो लोगोसे गावनि स्कुलखौबो सिनायथि होयो आरो गोजौ लामाथिं दावगालांनायाव हेफाजाब होयो। बे जोंनि देरसिन फोरोंगिरिफोरनि सोमोन्दै जों जा बुङो बेखौ मानिनांगौ, ओमफ्राय फोरोंनायफोरखौ बुजिनानै सोलोंनांगौ आरो सारमोनहा मिसमोनहा जा रोंगौथि होदों बेफोरखौ बुजियाबा सोंनांगौ। गिबियाव आङो बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गिबि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय साबायखर जासिहरग्रोबाय। नोंगौ, दिनैनि साना बड'लेण्ड एकाडेमिनि थाखाय खुब रंजाथावना सान, बा आंनि बेलायाव फोरबो होननानैबो साननानै लानांगोन। बेनो देग्लायहाय 100आव 100 जौखोन्दो जौगासारनाय बा आंनि बड'लेण्ड एकाडेमिनि साननाय जे सानस्रि बियो देग्लायहाय क्लियारै बेरखांदों, आं बेखौ बुंगोन। देग्लायहाय आंनि बड'लेण्ड एकाडेमियाव गासै 10 जन फरायसाफोरा HSLC एग्जामाव एपियार जादोंमोन। बिनिनो गासैबो 10 जन फरायसाफोरा आंनि बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय देग्लायहाय सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै गासैबो पास खालामनो हादों। बेनि थाखाय आङो फंबाय बिनानाव देग्लायनि पास जागिरि आंनि फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय गोरायुंनिफ्राय आङो साबायखर जासिदों। दा बे उथ्रिसारनाया बावहाय आङो हारसिङै आं गोजोननायखौ लानो हाया। बेवहाय आंनि नाजानाय, फरायसाफोरनि नाजानायनि फरायनायनि गेजेरजों जोथोनगिरि बिमा बिफाफोरनि हेफाजाब, मदद आरो SMDCनि हेफाजाबजों लोगोसे आंनि टिचार स्टाफ बा फोरोंगिरिफोरनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जे देग्लायहाय जे उथ्रिसार जानो हादों, गासै 10 जन फरायसाफोरानो जे सेथि थाखोआव मासियाव जायगा लानानै उथ्रिसार जानो हादों, आं बिथांमोननिसिम खुब आङो गोजोननाय मोनदों। आरो फोरोंगिरिफोरनोबो आङो हाजार आंनि प्रिन्सिपालनिफ्राय आंनि मोजां मोननाय आरो गोजोननायखौ आङो बिथांमोननो जासिदों। आं एसेखिनिखौल' आङो फोरमायदों। दिनैहाय रंजानाय फोरबोनि गेजेराव आंहा जेरै नोंथांमोननो मिडियाफोरनि गेजेरजों जेनाखि बुंनांगौ खोथाफोर, बेयो आंनि फुरथिनि थाखाय आङो माखासे बुंनांगौ खोथाफोरखौ आङो बुंजोबनो हानाय नङा। मानो होनबा आङो दा बिराद रंजानायनि दोहौआव दङ। बेनिखायनो आङो नोंथांमोननिसिम आंनि जे बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय गोरायुंनिफ्राय जेनाखि फोरमायनांगौ माखासे बाथ्राफोरखौ आं बेखौनो फोरमायनानै आं दोनथ'नाय जाबाय। बेखौथ' जोङो गिबिनिफ्रायनो जोङो आसा खालामबोबाय थाखादोंमोन। जायफोरखौ जोङो बुंनो थाङोबा जोङो मुला आबादखौ फोयोबा बिलाइ गांनैयावनो बे मुला आबादा जागोन ना जाया, देरगोन ना देरा, जों बेखौ मिजिं बा आसा खालामनो हायो। थिग बेबायदिनो जोङो आंनि बेलायाव नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव जोङो गोरोबथा मोसाहारि बिथांनि सायाव जोङो गासैबो SMDCयानो जा, फोरोंगिरि स्टाफानो जा, बिथांनि सायाव फुल्लि कनफिडेन्स दंखायोमोन। आरो देग्लायहाय जे बे मिजिं खालामनाय, आसा खालामनाय बायदि, फोरोंगिरिफोरनि आसा खालामनाय बायदियै देग्लायहाय बिथांनि गोरोबथा मोसाहारिनि जे मेट्रिक रिजाल्टआ देग्लायहाय 92.5%।
मोनफ्रोमबो आयदायावनो 6था आयदायावनो बिथाङा लेटार लानानै उथ्रिसार जानो हादों। आं बिनि थाखाय खोब साबायखर।